खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। दिनै अदालगुरियाव मुंख्लं फोरदाना दैमारिनि 26थि थैनाय सान फालिदों। दिनै 19 एप्रिल थामहिनबा दिनैनि बे सानावनो बर'नि आगोमा फिसा फोरदाना दैमारिया मेगन गोसा सुथुरनि आखायाव गोग्लैनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनो गोनां जादोंमोन। अदालगुरि जिल्ला फानेरि ओनसोलनि सिङाव थानाय मैखोम बर' गामि सोमलिगुरियाव अनसुलि बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननानै बै समाव गुबुन हारिनि गादबनाय नासयनायनिफ्राय बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय बोखावजायै दरं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै बिबान आजावना हारिनि खामानि मावनाय समावनो सुथुरनि नोजोराव गोग्लैना बर' हारिजों लोगोसे अनसुलि बिसि पुर्णिमा दैमारि आरो दिनैनि समाव लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय आंगो फिसाजो माइनावस्रि दैमारिखौ नागारना हारिनि थाखाय जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बिथां गेदेमा मुंख्लं फोरदाना दैमारिनि बे थैनाय सानखौनो अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे फोरदाना ट्रास्ट जथायै लोगो नांना गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदियैनो दिनैनि सानावबो गावनि आंगो जोनोम गामि सोमलिगुरियाव सानसेनि हाबाफारिजों 26थि मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुंख्लं सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै 19 एप्रिल मुंख्लं फोरदाना दैमारि बोखावजायै दरं जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथाङा। बे आफादगिरि थानाय समावनो बिथाङा मुंख्लं जादों। माखासे बै समनि थासारि गावनि गेजेरावनो गोरोबलायै आरो माखासे साननाय हनाय माखासे आइडिय'लजिनि माने फारागथियाव बोलि जानाय गोबां बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर दङ, बर' माने बेक्तिफोर दङ। बिनिनो मादाव फोरदाना दैमारि बिथाङाबो सासे बेबायदि बोलि जानांनाय बेक्ति। बिथांनि जिथु मुंख्लं जानाय सानखौ बिथांनिनो गामि जिथु सोमलिगुरियाव जों बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय जादों आरो जिल्ला आफादानो बे माने बिथांनि मुंख्लं जानाय सानखौ जिल्ला आफादनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै फालिबोनाय जादों। आरो मोनसे थांखि लानानै दोननाय दङ जे बोसोरथामनि गेजेर गेजेर गिदिर बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो माने ओनसोलनि जिल्लानिनो सिङाव थानाय बा गुबुन गुबुन बाहेरानिफ्रायबो आलासिफोर लिंथुमनानै बे हाबाफारिखौ लानायनि मोनसे थांखि बोसोरथामनि गेजेर गेजेर। दा थांनाय बोसोर 25थि बिथांनि मुंख्लं सानखौ जों एसे गाजा गोमजायै खुंबाय। दा बेखायनो देग्लाय जों एसे थेलेबलेबैबाबो बिथांनिनो नैबे समाधि जिथु मुंख्लं जानाय जि टम बेयावनो बिबार बावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांनि जिथु मुंख्लं सान बेखौ जों फालिदों आरो बेवहाय बिथांनि जिथु मावनाय खामानिफोर बिथांनि जिथु अबदान बर' हारिनि थाखाय बेखौ जों एसे गोसोखांफिनदों दिनै। आरो बेवहाय जोंजों लोगोसे बिबार बावजेनगिरि आलासि महरै जोंहा साहित्य एकाडेमि एवार्डि सासे जोंनिनो बयनिबो सिनायजानाय आंगोनि नन्देस्वर दैमारि सार बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। न'खरनि बाय बाहागि साफ्रोमबो दङ। बिनि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंलाङो। मुंख्लं फोरदाना दैमारि बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखाय आं आर'ज खालामदों जाहाथे बिथाङा आलो गोजोनै थानो हाथों आरो न'खरनि बाय बाहागि साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय दुखुथिया बे न'खरनिसिम आंनि कन्डलेन्सखौ जासिदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि बिबानगिरिफोर जाय बेक्तिफ्रा खुनु थैनोबो गियै माने गावनि जिउखौबो बावसोमनो माने गियै बेबायदि मोनसे नेचार लानानै मोनसे बर' नेसनेलिजम मोनसे स्पिरिटखौ लानानै जि दैदेनबोबाय बिथांमोननि बे दैदेनबोनाय बिथांमोननि जि लामा दिन्थिनानै गालांनाय बे लामाफोरखौनो हान्थिबोनानै दिनै मोनसे गोजोन थासारि जोंनि गेजेराव फैदों। आरो बे दिनैनि जिथु गोजोन थासारि बे गोजोन थासारि मोननायनि आन्दोआव साफ्रोमबो मुंख्लं फोरदाना दैमारि मुंख्लं बिथांखौ लाफानानै साफ्रोमबो बर' हारिनिफ्राय 5,000निबो बांसिन बे मुंख्लंनि थैनि बेसेनजों जोङो दिनै बे गोजोन मोनसे थासारि मोनदों। आरो बे
बिनि थाखाय साफ्रोमबो बे मुंख्लं बिथांमोनखौबो फोरनि सेरावबो आंनि गोसो गोरबोनि नमन आं जासिदों आरो दिनैनि बे सानावनो एखे सानावनो जिल्ला आफादनि बै समाव गारि सालायग्रा टंला दखरायाव गोग्लैयो महन्त रामसियारि बिथाङाबो एखेलगेनो बे एखे सुथुरफोरनि बा माने आखायावनो बेबायदि मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखायबो आं दिनैनि सानाव आं आर'ज गाबो प्रधाना बिथांनि मुङै जिहेतु चिलड्रेन पार्क बानायनायनि मोनसे बाथ्रा होदोंमोन खिन्थु जों नुबाय दिनैसिम जाफुङाखै बे माबायदि थासारियाव दं आथिखालनि जिथु बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोननिसिम जोंनिफ्राय मोनसे प्रप'जेल होनाय जादोंमोन आरो बे लेखायैनो बिथांमोना माने जोंथ' एसे बे एरियाखौ एसे डेभेलप खालामनानै बिथांनि जिथु मुंख्लं खाम्फा बेबो खोब माने मोजां मोनसे अबस्थायाव गैला गोबाव जाबाय बेफोरखौ एसे मेरामति खालामनानै जाहाथे एसे साबना हामना खालामनायनि मोनसे थांखिजों जों लोगो हमनाय जादोंमोन दा बेवहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना फोरमायदों जे साफ्रोमबो मुंख्लंफोरनि मुङाव बिथांमोना मोनसे प्लानिं दङ आरो बेबायदिनो मुंख्लं बिथांनि जिहेतु बिहोमाया आरोबाव माने बयनिबो माने गनायजाथाव आरो मोनसे बिबान लानानै बिथाङा मुंख्लं जालांबाय दा बे हिसाबै बिथांनिनो मुङाव जिहेतु एसे माने न'खरनिफ्रायबो दोनखानाय हा एसे दङ दा बेफोरखौ नोजोर होनानै बिथांमोना बेबायदि पार्क मोनसे बानायनायनि प्लानिं डिपिआर मोनसे बानायनायनि बाथ्रा आरो बेखौनो लानानै जोंबो एसे फल' आप खालामबाय थानाय जादों निसय फैबाय थानाय समाव बे पार्कआबो लुफुंजानाय जागोन आरो माने डिपिआर बानायनाय जोंनि मोनथिनायाव डिपिआर मोनसे बानायहोनाय जादों दा बेफोर गासैबो रेडि जायाखै आरो हानि माखासे खामानि दङ बेफोरखौ मावनो गोनां दङ गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफ स्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाकी गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफ स्टाइलखौ सोलायहोनो हागौ लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्राबास महिन्द्र स्कर्पिय' महिन्द्र थार एक्सेल 6 नेक्सा बेलिन' स्विफ्ट डिजार टाटा पान्च वेगनार एल्ट' केटेन सेलेरिय' इग्निस एल्ट' केटेन LXI महिन्द्र ट्रेक्टर अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 69300794279 9394649649 8822232296 7002837061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामना कुपनखौ लाहरनो हागोन